ছাত্র জিন্দাবাদ নিখিল বড় ছাত্র জিন্দাবাদ जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ हाथियार आरो हिंसा गैयै समाज जोंनो नांगौ हाथियार आरो हिंसा गैयै समाज बड'फा नंलिब बड'फा नंलिब हाबाफारिखौ जोङो दान्दिसे उनाव जागायसिगोन। दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि क'क्राझार बरायनो खावलायहरबाय। आं बे समाव सुंद' बिबुंथिनि गेजेरजों 32थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानजों फालिनानै लानाय गोजोन आरो खौसेथिनि जि हाबाफारि बेखौ बेखेवनो थाखाय आङो बेखेवगिरि बिथांखौ खावलायहरबाय। माखासे जोंनि लोगोफोर दङ बिथां रन्जित बरगयारि आरो दानि मावफुंगिरिफोर आरो बेनिफ्राय बाथ्रा फंसे बुंनो सानदों। बेयाव बयबो ज' जाफैनाय जोंनि एबसुनिनो अनजालि দুখী আছে তেওঁলোককো হত্যা কৰা হৈছে। তো হত্যা হিংসা বা যদি বাবদ বা অস্ত্ৰ সংগ্ৰাম আমি বড়ো সমাজে আমি निखिल बड़ो छात्र जिंदाबाद निखिल बड़ो छात्र जिंदाबाद जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ हाथियार आरो हिंसा गैयै समाज जोंनो नांगौ हाथियार आरो हिंसा गैयै समाज बड'फा नंलिब बड'फा नंलिब बड'फा नंलिब video ko kami.
आरो बेजों लोगोसे मोनसे खावलायनाय गुरैयै जे जाखांनानै जेन' नोंथांमोना जानला मोनला गारा जोंहा साहा फारसे नेट बेबायदि सोंनानै होनाय दङ जाखांनानै लोंनाय ग्लास आरो बे पेकेटखौ नोंथांमोना बे नेटआवहाय गारहैयो गिबियाव बाहागो लानो हानाय जोंनि गासै फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जाखांनायनि उनाव जेन' ग्लासजों लोगोसे पेकेट ग्लासखौ जानला मोनला गारा जोंहा साहा फारसे बेबायदि नेटनि बेबस्था होनानै दोननाय जादों जेन' बयखौबो बेवहाय जाखांनायनि उनावहाय गारहैयो बे समाव बेखौ खावलायबाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि 30 थैनाय सान फालिनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेजोंनो लोब्बा लाखिनानै क'क्राझार हायार सेकेन्डारि फरायसाफोरनिफ्राय जे गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जे हान्जा सुरनाय हाबाफारि फैयै बड'फा स्टुडेन्ट सानाव खुंफैबाय बेनिखायनो आङो बे समाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समाव आङो
इयुननि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो साबायखर बावनो सानदों आरो दिनैनि ब्रह्मनि थामजि जौथि गेदेरसान फालिनायनि हाबाफारिखौ जोंहा बेबायदि जा सुलानै मानसिया नुबाय लानायफ्रा माबायदि जोंहा फुंबिलिनि आर'ज फुंबिला उरायहोनाय बड'फानि मांखरसालियाव बिबार बावनाय बेजों लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय